नटिसखौथ' जों मिथिबाय दहाय जोङो फुललि प्रिपेयार्ड जोङो थियारि जानानै दङ आरो जोङो एबसलुट मेजरिटिखौनो मोनगोनखौ जों नुबाय थादों सरकारखौ जोंनो बानायगोन आद्रा थानाय बिजाथिफोरनि फारिलाइया नाथाय दासिमबो ओंखाराखै खोब खम समनि गेजेरावनो होनाय जागोन साननै सानथामावनो मोनसे खोथा इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरा मोनफ्रोमबो मिटिंखौनो बुंनांगोन जाय बिपिएफनि गाहाय हाग्रामा बिथाङा एमसिएलए थांनाय 5 बोसोराव बिटिसि बे काउन्सिलाव माने जथुमसालियाव खेबसेबो नुजायाखै होननानै इलेक्सन बे बेलायाव एसे नोंथाङा गाहाय आफादगिरि हिसाबै मा फोरमायगोन जोङो नुबाय थादों माबोरै थांनो मानो थांनो नोंसोर मा सानो दिनै इलिगेल एसेम्बलि बियो 2020आव जोङो सिंगेल लार्जेस्ट मेजरिटिमोन 17थामोन जोंनि संबिधानिक भाबै जोङो सरकार गठन खालामनो जोङो एबसलुट प्रकास खालामनो जोंनो स्कप होनांगौमोन डिप्राइभ खालामबाय हरजों हर बिसोरो खम भट मोननायफ्रासो सरकार गठन खालामबाय जायनि थाखाय जोङो जेब्ला बे समनिफ्राय बुंबाय थादों बे इलिगेल असंबिधानिक जायनि थाखाय जोंहा खब दङ जोंहा बोराबनाय दङ आरो जिहेतु बेखौ इलिगेल होनबाय जोङो अबैध होनबाय बाहाय जोंनि सानाथ' थांनायनि खोथा फैया मानो थांनो एबार थांसै एबार जोंनि सरकार 26 थारिखनिफ्राय जोंनि जासिगोन नोंथाङा बिबुंथियाव गोबां फोसावदिं मेलाव बिबुंथि लाखिबाय थादों सरकार फैयोबा मा हाबा मावगोन रायजो राजाफोरनो मा मेसेज होगोन बे ओनसोलाव सरकार फैनाय लोगो लोगो जोंना प्रथम खामानिया जाहैबाय सेन्ट्रेल सेलेक्शन बर्डखौ जोङो फोथांफिनगोन 2 नम्बर 16टा डिपार्टमेन्ट जिथु बिसोर हेन्डअभार खालामदों स्टेट गभर्नमेन्टनि आखायाव डिसिनि आखायाव बेखौ जोङो सानसे साननैनि बिथोरावनो जोङो लाबोफिनगोन बिटिसिनि आन्दाराव आरो सबसे गिदिर खोथाया जाहैबाय हानि पाट्टा 2003आव एकर्ड जानाय समाव जेसेबां मानसि दङ बाहाय रायजो जानायफोर गासिबो पार्मानेन्ट बासिन्दा बयहाबो हानि अधिकार दङ कास्ट लेन्डआव थानाय सरकारि हायाव थानाय फरेस्ट लेन्डआव थानाय गासिबो जोङो नायगोन बिजिरना नायगोन आरो हानि पाट्टाखौ होगोन बे जोंनि प्राइम एजेन्डा बेनिफ्राय एडुकेटेड आनएमप्लयड इउथ जायफोर साख्रि मोना बिसोरनि थाखाय थांनानै थानायनि थाखाय जोङो प्रत्येक बोसोराव 100 कोटि जोङो बाहायगोन नन रिफान्डेबल बेनिफ्राय आइजोफोरनि वुमेन एम्पावारमेन्ट बे आयदायाव जोङो बोसोरावहाय 40 कोटि जोङो बाहायगोन बेनिफ्राय नायदो सिनियर सिटिजेनफोरनि थाखाय जोङो प्रत्येक बोसोराव 10 कोटि बाहायगोन फिजिकेलि हेन्डिकेपफोरनि थाखाय जोङो प्रत्येक बोसोराव 5 कोटि बाहायगोन आरो आइबिएसनि थ्रुयै जाय फिसा फिसा बेफार फालांगि खालामनानै सोलिनानै दं नखर संसार बिसोरनि थाखाय जोङो प्रत्येक बोसोराव 50 कोटि जों बाहायगोन बे जोंनि अलरेडि रिजल्युसन जाखानायखा सरकार बानायनाय लोगो लोगो जों बे आयदायाव जोङो फकास खालामगोन आरो माखासे दंबावो कचिं सेन्टार इस्टाब्लिश खालामनाय प्रत्येक डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव साख्रि बाख्रि मोननायनि सुबिदा जायो उदालगुरियाव जोङो मिनि सेक्रेटारियेट इस्टाब्लिश खालामगोन जाहाथे सानजानिफ्राय मोजाङैनो खामानि मावनो हायो बड'लेण्ड बिकास योजनानि दारै जोङो आरोबाव जोङो गोख्रों भाबै जोङो सुबिदाखौ होगोन एडुकेटेड आनएमप्लयड इउथफोरनि थाखाय बड'लेण्ड बिकास योजनानि दारै जेनेबा विंगार पिलपिलि अट' हाबि जाबि बे लाइनाव होगोन आरो